वेलकाम टू माय बड'लेण्ड टेक चेनेल लोगोफोर। टाइमखौ गोलाव खालामालासिनो भिडिअखौ स्टार्ट खालामसै। नोंथांमोननो आं दिनै गोदान अपसन बरननानै देखायगोन। मानोना बे गोदान मबाइलाव थाया, बेखौ गावबागाव खालामनानै लानांगौ आरो बेखौ बांसिनानो रोङा। बेनि थाखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जादों। नोंथांमोनहा मोजाङै फल' खालाम। नोंथांमोननो नैबेखौ देखायगासिनो आं। एबाउटनि गाहायाव जेबो सेटिं गैयाना नै बे एबाउटनि गाहायाव मोनसे सेटिं गोदान अपसन दिरुननानै देखायगोन आं नोंथांमोननो। बेखौ माबोरै दिरुनो नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थादो। नोंथांमोना बेनि थाखाय गावनि मबाइलनि नटिफिकेसन बारखौ ओरै बोख्लायदो। बोख्लायनानै नैबे सेटिंनि आइकन नुनो मोनबायना, नैबे बेयाव 4 सेकेन्डसो सेहाबनानै लानांगौ बे अपसनखौ दिरुननो थाखाय। दा आं 4 सेकेन्ड थुहाबनानै बे अपसना अपेन जाबाय। बेनि उनाव बे डाइरेक्ट सेटिंआव लानानै थांगोन आरो नोंथांमोना एबार नायदो। नै एबाउट फननि गाहायाव सिस्टेम UI टुनेर अपसन नुजाबाय। नोंथांमोना नै नायदो। आं नोंथांमोननो बेखौ अपेन खालामनानै देखायगोन। बाव मा अपसन नुनो मोनगोन। अपेन खालामबाय आङो। बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन। नोंथाङा बाव गो इटआव क्लिक खालामदो। ओमफ्राय नोंथाङा नै नुनो मोनबाय कुइक सेटिं। बेखौ देखायनो आं नोंथांनो अपेन खालामनानै। अपेन खालामबाय आङो। ओमफ्राय बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन। नोंथाङा बाव चेन्ज खालामनो हायो आरो जेनेबा बेखौ ओरै लाबोनो हागोन, ओमफ्राय बेखौ बाव लांनो हागोन, ओमफ्राय नैबेखौ बाव लाबोनो हागोन। बेबायदि खालामनो हायो आरो बेयाव चेन्ज खालामनो हायो बेबायदि। नाथाय बे अपसना नोंथांनि एन्ड्रइड भार्सना मार्शमेल' जानांगोन, अब्लासो बे सेटिंखौ मोनगोन आरो नोंथाङा। मार्शमेल' नङाब्ला नोंथाङा बे अपसनखौ मोननाय नङा। नोंथाङाबो ट्राइ खालामनानै नायदो नोंथांनि एन्ड्रइड भार्सना मार्शमेल'बा। दिनैनि थाखाय भिडिअआ एसेनोसै। नोंथाङा आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो अननानै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। मानोना आं बिदिनो गोदान आपडेट भिडिअ आपल'ड होबाय थायो। गोजोननाय थाबाय भिडिअ नायनायनि थाखाय।